जोबगोन फालाय हारसिं हारसिं आं बरिं मोनथारबाय गोसोआ आंनि उसाव बादाव मोनजोबथारबाय आंनि उनजालिखौ लोगो हमनो गोसो जाथारबाय जारौखौ लोगो हमनो होनना ओंखारखुमायो आं लामायाव पुलिसफोर लावथि लानानै जुमबाय थायो जारौखौ लोगो हमनो होनना ओंखारखुमायो आं पुलिसफ्रा जोंखौ नुहुरोब्ला होसोहरो लकडाउना माब्ला जोबगोन फालाय हारसिं हारसिं आं बरिं मोनथारबाय गोसोआ आंनि उसाव बादाव मोनजोबथारबाय आंनि उनजालिखौ लोगो हमनो गोसो जाथारबाय मारैमोनलाय आंना स्केला खननायनिया अ जाबाय लागाव मबाइल रिचार्जआबो जोबना होबाय रां रुफायाबो रानजोब्बाय टिभि रिचार्जआबो जोबना होबाय खाराव मारावसो मोनजोबथारबाय मबाइल रिचार्जआबो जोबना होबाय रां रुफायाबो रानजोब्बाय टिभि रिचार्जआबो जोबना होबाय खाराव मारावसो मोनजोबथारबाय सना सनालै नोंखौ लोगो हमनो गोसो जाथारबाय सना सनालै नोंखौ लोगो हमनो गोसो जाथारबाय लकडाउना माब्ला जोबगोन फालाय हारसिं हारसिं आं बरिं मोनथारबाय गोसोआ आंनि उसाव बादाव मोनजोबथारबाय आंनि उनजालिखौ लोगो हमनो गोसो जाथारबाय जारौखौ लोगो हमनो होनना ओंखारखुमायो आं लामायाव पुलिसफोर लावथि लानानै जुमबाय थायो जारौखौ लोगो हमनो होनना ओंखारखुमायो आं पुलिसफ्रा जोंखौ नुहुरोब्ला होसोहरो लकडाउना माब्ला जोबगोन फालाय हारसिं हारसिं आं बरिं मोनथारबाय गोसोआ आंनि उसाव बादाव मोनजोबथारबाय आंनि उनजालिखौ लोगो हमनो गोसो जाथारबाय बैसागो बोथोरा थांगलायबाय दैलां बोथोराबो सफैलायबाय माइसुं बेरनायाबो जाजेनलायबाय साखनरा ओंखारनाय जाजेनलायबाय बैसागो बोथोरा थांगलायबाय दैलां बोथोराबो सफैलायबाय माइसुं बेरनायाबो जाजेनलायबाय साखनरा ओंखारनाय जाजेनलायबाय कर'ना सुखुला लकडाउनलै हाथाय बाजार जानो गोसो जाथारबाय लकडाउना माब्ला जोबगोन फालाय हारसिं हारसिं आं बरिं मोनथारबाय गोसोआ आंनि उसाव बादाव मोनजोबथारबाय आंनि उनजालिखौ लोगो हमनो गोसो जाथारबाय जारौखौ लोगो हमनो होनना ओंखारखुमायो आं लामायाव पुलिसफोर लावथि लानानै जुमबाय थायो जारौखौ लोगो हमनो होनना ओंखारखुमायो आं पुलिसफ्रा जोंखौ नुहुरोब्ला होसोहरो लकडाउना माब्ला जोबगोन फालाय हारसिं हारसिं आं बरिं मोनथारबाय गोसोआ आंनि उसाव बादाव मोनजोबथारबाय आंनि उनजालिखौ लोगो हमनो गोसो जाथारबाय